something strange in my body, something I cannot control. Maybe I'm going crazy, but I can't take this no more. I'm falling down, falling deeper. I feel so close to the pavement. I don't know where I am. I'm lost and I'm frozen. I don't know where I am. I'm lost and I'm frozen. West Sandy District. Gerak ke Zulina, nilai yuk. Kamera gak I got something strange in my body, something I cannot control. Maybe I'm going crazy, but I can't take this no more. I'm falling down, falling deeper. I feel so close to the pavement. Ayo danger goजौ खालै हाजोआ खर'आव थांदोंमोन दा ओंखारलांगासिनो नै थालिर मैखुन नागिरफैदों थालिरनि मैखुन लकडाउन ना बन्द' दिनखाय मा खालामना थानो होननानै थालिर मैखुन नागिरफैदों आरो दा ओमफ्राय नै जोंना बिथाङा माबा सिलाय गुलि बायदि लाना थांथारबाय मोनसे गोलावखौ फैफिन नों ओमफ्राय दा बे मैखुनखौ माजों जागोन दाख्लै साननै सानथाम सिगां अमा मासे बुथारना दं माने बिराद दाम बेदरा फोरानखानाय अमा बेदरजों थालिर मैखुनजों गैला ओमफ्राय अवेन शपफोराव मोनगोन बायदि मोनदों माथो थांबानो मोनलांगोन लामायाव दे दा मोनाबिलि बारा दा खैथा जाखो दा टाइमखौ नायलाय खैथा जाखो बिबिन दे 1 PM ओमफ्राय थांगौमानि मोनाहैखासिगोनलै ना खैथासो सहैगोन बायदि मोनाबिलिनि बेनिफ्राय थांबा होमबा र' 2 घन्टा 2.5 घन्टा लासिगोन आरोना नै हाखरबो बारबाय ओरैनो सानै फैबाय दंबावो गासैजों 6 जन फैदों नैबेबो बारदों नै उनखैजाय बारदों ट्रेन लामा आन्दायबाय बायदि मोनदों माथो बैजों गाखोलाय वाव केला डेन्जारलै बरिया ना दैमारि बरिया बर' गोजाननिफ्राय बिराद गाहाय बायदि नुयोना दा मोजां नुयो ओमफ्राय गाखोना नायबाथाय बिराद खस्थ' आरो बेफोरावनो पाब्लिकफोरा बनफोर गैयिफोरा गाखोलाबायनानै बन दानफैयो Mas ya? Ini je monasin na? Sama lauti, misal megong, apa yang udah bawa kan? Kan lama aku cuma langsung. Oh iya dong keluar nggak kau ini bener na? Bisa muter tuh zakabain mana? Beli ke semua zakain mana? Tapi di bidang mana? Alhamdulillah, mana jalan maksimal dari mana? Gede-gede aja susah. Ini muncikar main aja nggak harus ya? Baik, bikin menggengan ya. Lama anda beli lagi. Bisa taksi dar jadi. Jika down naik tanggal bayar sih.
गाहाय बेखौ नायनानै थांगासिनो ओमफ्राय दैमाखौ नुहुरदों दैमाजों ओंखारख्लायबा ओमफ्राय बबेबा जरना नामा जों मिथिया बोरैबा थांब्रलाबायबा आरो थांफिननांगोनसो ओरैजाय दा नोंथांमोननो खोन्थालांगासिनो लामाया इखिजा नंगौना नङा दे नायदो केमेराखौ फैनायनि आङो थांगासिनो गोलोमजोब्बाय माथो लामाया फिसा अबेबा साइन बायदि समान जायगा दंलैना हाजोआवबो बेफोराव न' लुयोब्रा ना बै हाजोआरिफोरा माखासेया सानैया मा जाखो माथो दाबो फैया पुर्निमा दिनै पुर्निमा दिनै गोदै जागोन बेरे मोनसे नुदों नै बेरे फिसानो जुम खालाम र' नुबाय बेखौ लासो जानो नायो माथो बेरे मोदै दंखायोलै इयाव ओइ होदोना सलाया बै दङ इलाय नै बासाखौ डेभिड मा लाबोदों ओमफ्राय बे हाग्राया मा बुस्थु मा मैगं इयो दुमब्रु ना बेदरजों जायो ना इखौ बथलाव दै दंना गैयालै दै गैला नै इयो गुवालानिमोन मोनजोब्बाय गैया गारमा रानथांलायदों मोनसे जोंसो मावबाय आरोना मा आखाइ साबोन लाबोयो दा कर'नानि दावराव जाबाय थानायाव ना उपाय गैया माथो खालामनो आरोना बे दैया बै दैमा गिदिराव सहैगोन आरोना बेजों थांबानो मोनगासिनो ना